खुलुमबाय स्टुडिअ दं आं खिलिखां ब्रह्म 2024 मायथाइनि ACS आनज दआव उथ्रिसार जानाय मावख'गिरिफोरखौ बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव 4 सप्तानि फोरोंथाय हाबाफारि बेखेवदों। मायथाइनि ACS आनज दआव उथ्रिसार जानाय सा 82 मावख'गिरिफोरखौ बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव गिबि खेब ट्रेनिं होनायनि राहा खालामदों। बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय BTR एकर्डनि दफायाव दंफायोमोन, जायनि जाहोनाव BTR सरकार दाखांनायनि उनाव प्रमद बर'नि नाजानायाव बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा दिनै जाफुंबाय आरो बे बड'लेण्डनि क'क्राझार नोगोराव थानाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव 2024 मायथाइनि ACS आनज दआव उथ्रिसार जानाय सा 82 मावख'गिरिफोरखौ गिबि खेबनि थाखाय 6 शेड्युल खुंथाय ओनसोल आरो ट्राइबेल लेंगुवेज बर' आरो मिसिंनि सायाव 4 सप्तानि फोरोंथाय हाबाफारिखौ लानाय जागोन। बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव 4 सप्तानि फोरोंथाय हाबाफारि लानायखौ BTCनि बुंथिगिरि काथिराम बर' आरो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपनि नुजाथिनायाव बेखेवनाय जायो। दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनैयो 2024 मायथाइयाव आसामाव जि आसाम सिभिल सार्भिस पास खालामनाय सा 82 सा पास खालामग्रा सुबुंफोरखौ दिनै बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव गिबि खेबनि थाखाय बेवहाय ट्रेनिंनि जि राहा, बे ट्रेनिंनि राहाखौ खालामनाय जादों। आरो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज, बे एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जानाय जि BTR, बे BTR सुक्तिनि गेजेरजों बेयो मोनसे दफा दंफायोमोन आरो बै हिसाबैनो बेनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव BTRनि गाहाय बिथां प्रमद बर'नि नाजानायाव दिनै 2020 मायथाइनि उनाव दिनै 2024 मायथाइ बे खम समनि गेजेराव माने एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा, बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा बेवहाय जाफुंनो थाखाय सम्भब जादों आरो बेवहाय गासै आसामनिनो 2024 मायथाइयाव पास खालामनाय ACS बिथांमोना बेवहाय ट्रेनिं लादों आरो बे ट्रेनिंआव गाहायै 6 शेड्युल ओनसोलाव बेनि जि खुंथाय, बे खुंथाया माबायदिहै जायो बेनि सायाव फोरोंथाय होनाय आरो मोननै राव, मोनसे जाहैबाय बर' राव आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मिसिं राव। बे बर' आरो मिसिं रावनि सायाव बेवहाय फोरोंथाय होनाय जागोन आरो बेखौ मोनथाम जि आयदा, बे मोनथाम आयदाखौ लानानै दिनै क'क्राझार BTRनि बड'लेण्डनि क'क्राझार ओनसोलाव थानाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ जि स्टाफ कलेज, बे स्टाफ कलेजाव बेखौ होनाय जागोन आरो बेनि गेजेरजों नुनो मोनदों दे BTRनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'नि जि मोनसे लुबैनाय, जि मोनसे सिद्धान्त, बे सिद्धान्तआ दिनै मोगथां जादों। बेयो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय बेयो जोबोद गोजोनथाव खौरां। दा बे हिसाबै फैबाय थानाय समाव बेखौ मोनसे जौगा महरजों लांनो थाखाय नैबे आथिखालाव BTR सरकारा बेनि सायाव खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे BTR सरकारा बेखौ मोनसे गायसंथाय हिसाबै, मोनसे फसंथाय हिसाबै बेखौ लांनायाव दिनैनि जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिया जोबोद मोनसे गोजोनथाव, जोबोद मोनसे माने बियो पजिटिभ मोनसे इनिशिएटिभ होननानै जों बुंनो हायो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकल अफिसार, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलजिस्ट, इमारजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।